खोनासंलाय, नोंथाङा जुदि दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो थुनानै होदो, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान भिडिअफोर लानानै फैयोब्ला नोंथांनिसिम सिगां सौफैनायफोर बायदि। अरायसम सोरखौबा गोरलैयै मोननायखौ बिसोर बेसेन होनो रोङा। अरायसम गोसोआव लाखि, मोजां मोननायजोंल' थोजासे जानो हाया। माबा मोनसे जाना देखायनांगोन बै मोजां मोननायखौ मोननो थाखाय। खोथा लाखिग्राया गासै गोरोन्थिखौबो निमाहा होयो, नाथाय एरायलांग्राफोरा गोरोन्थि गैयाब्लाबो एरायना थाङो। अरायसम गोसोआव लाखि, गोरोन्थि जायनियानो जाया मानो उनाव बै खोथाखौ बिनो जागायजेनो जाय मानसिया सोमोन्दोखौ सानो। अरायसम गोसोआव लाखि, मानसिया जेब्ला बैसो जायो अब्ला बियो बे बाथ्राखौ बुजियो, सिमांखौ जाफुंहोनो उन्दुनो ओंखारनायखौ फुरा खालामनाया गोनांसिन। माब्लाबाबो बै मानसिखौ दुखु दाहो जाय नोंखौ गोसोजों मोननो हास्थायो। नङाब्ला सानसे ओरैबायदि सम फैगोन नोंनाव गोसोथ' थागोन, नाथाय गोसोजों मोननो हास्थायनाय रावबो थानाय नङा। आखाइनि रेखाया साजायनायनि थाखायल', मानोना भाग्यखौ मिथिखायोमोनब्ला मेहनत सोर खालामनो। बियो गोनांथि नङा, नोंनि गासै आंगो मानसिया नोंनि मोजांखौ हास्थायो, मानोना बिसोरनिफ्राय खायसेया नोंनि मोजांखौ नुना